नि जों हांख्रायनाय लेखायै बड'सा टाइमेट आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोनथाम निउस चेनेलसिम गिबियावनो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननिफ्राय जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ आरो हामनायखौ जों बावबाय। दा दिनै जों मानि थाखाय बे प्रेस मिटखौ लादों बेनि सोमोन्दै जों फोरमायनो सानदों। जोंनि दुलाराय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननि मोनसे बिथोन महरै जों भेरगाव जिल्ला बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसना जोंनि भलन्टियार्स आरो जायफोर माने एक्स सरकार बिथांमोननिसिम मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे दुलाराय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननि बिथोन लेखायै जोंनि बे भेरगाव जिल्लानि सिङाव जोंहा मोननै बियाब दङ, कालेगाव 65 नं कालेगाव बियाब आरो बेनिफ्राय 64 नं जोंनि पानारि बियाब। दा बेयाव सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै बिजेपि गभर्नमेन्ट आरो इउपिपिएल बे मोननै हानजाजों एलायन्सआव दङ आरो बे लेखायै जोंनिसिम बिथांमोना मोनसे इनफरमेसन हरदों, बिथोन हरदों। बेनो जाहैबाय जे जों पानारि समस्तियाव एबा 64 नं पानारि समस्तियाव जोङो बिस्वजित दैमारि बिथाङा बिजेपिनि सासे केन्डिडेट, बिथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननिफ्राय थोंजोङै बिथांखौ जोङो मदद होगोन। बिनिफ्राय 65 नं कलाइगाव बियाब बेयाव इउपिपिएलनि केन्डिडेट कमल आजाद बिथांखौ जोङो थोंजोङै जों बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननिफ्राय मदद होनाय जागोन, सापर्ट होनाय जागोन। बे लेखायै जोंनि जिहेतु माखासे डिमान्डफोर दङ बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसननि, बे डिमान्डफोरनि थाखाय जोङो बिटिआरनि चिफ बिथां सार प्रमद बर' आरो बिजेपि गभर्नमेन्टनि आखायावबो जोंनि मेम'रेन्डामफोरखौ गथायनाय जादों। खेबथाम जों रायज्लायनाय जादों जे बेवहाय जोंनि डिमान्ड हिसाबै दङ जे 1987निफ्राय 93सिम बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जायफोर जों भलन्टियार्स हिसाबै खामानि मावदोंमोन, हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन, गोबां भलन्टियार्सफोरा दिनै माने अनसुंथाइनि मुङाव जेबो मोनथ'वाखै, बयबो माने आलाय सिलाय जानानै दङ। आरो बेनि अनगायैबो बे मुभमेन्टनि समाव जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जोंहा 1136 सुबुङा जोंनि बे मुभमेन्टआव मुंख्लं जादोंमोन। बिथांमोननि थाखायबो मुंख्लंनि मुङाव दिनैसिम गभर्नमेन्टआ माने जेबो अनसुंथाइ महरै जेबो होथ'वाखै। बेजों लोगोसे बे मुभमेन्टनि समावनो पुलिस मिलिटारिजों सोरबा बुजानाय, न' सावजानाय, सोरबा आइजोआ रेप खालामजानाय, बेफोरनि बेलायावबो गभर्नमेन्टआ माने जेबो माने अनसुंथाइ होआखै। दा गभर्नमेन्ट हिसाबै बुंनो थाङोबा बै समावनो जोंहा बिएसि एकर्ड जादोंमोन 1993आव। बिनि उनाव माने बिटिसि एकर्ड जाबाय 3आव। बिनि उनाव खमसे खम जोङो 34 इयार्स माने डिप्राइभ जाना थाबाय, माने खुनु गभर्नमेन्टनिफ्राय बै समावबो कंग्रेस गभर्नमेन्टनि समनिफ्रायबो जों जेबो अनसुंथाइ मोनाखै। बिनि उनाव बिटिआराव मोनसे राजखान्थि गोहो फैबाय बर'नि गेजेराव बा बिटिसिआव, बे जाबाय माने बिपिएफमोन बा नांगोल पार्टिमोन। बिथांमोनाबो 17 बोसोर जोंनि बै आगोलनि बे भलन्टियार फर्सनि मावथि बिथांमोनखौ जेबो माने थांना थानायनि जेबो राहा लामा खालामनानै होथ'वाखै। फैयै फैयै जों 2020 मायथाइनि जा 27 जानुवारियाव जा मोनसे गोदान एकर्ड जाबाय, एबसु एनडिपि एबिपिअ ज' जानानै जा एकर्ड खालामबाय, बे एकर्डआव माखासे क्लसेसफोराव माखासे जोंफोरबायदि आगोलनि मावथिफोराबो माबा मोनसे अनसुंथाइ मोननायनि माखासे बेयाव क्लसेस थानाय लेखायै जों खेबथामसो प्रमद बर' बिथांजों जों रायज्लायबाय आरो बिथाङाबो जोंफोरखौ खोथा होदों जे आंनि बै सरकारनि समाव नोंथांमोनखौ थांना थानायनि राहा लामा आरो जायफोर मानसिया बै समाव भिक्टिमाइज जादोंमोन नोंथांमोननि थाखाय बायदिसिना स्किमनि गेजेरजों जों नोंथांमोनखौ थांना थानायनि राहा लामाखौ खालामनानै होगोन होननानै बिथाङा जोंफोरखौ खोथा होदों। आरो बे लेखायै जोंबो नैबे दा फैबाय थानाय एसेमब्लि इलेक्सनाव एबा बिधान सभा इलेक्सनाव जोंबो जेराव बिपिएफनि बिजेपिनि जेराव सिंगेल केन्डिडेट दङ, बेवहाय जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्सरकार एस'सियेसना बिजेपिखौ सापर्ट होगोन आरो जेराव जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट थागोन बेयाव जों इउपिपिएलखौ सापर्ट होगोन। आरो बेबायदि जोंनिसिम जोंनि मिरु आफादनिफ्राय बिथोन होदों आरो बे लेखायै माने जोङो दिनै खामानि मावनो थाखाय माने रेडि जाखादों। आरो दिनैनि बे चेनेलनि गेजेरजोंनो आं जोंनि बे भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों
जे जोंनि पानारि समस्थियाव जेसेबांखिनि जोंहा मेम्बार दङ सोद्रोमा दङ बिथांमोननि न'खरजों लोगोसे बिजेपिनि जानानै केम्पिं खालामनानै बिथां बिस्वजित दैमारिखौ देरहाहोनो थाखाय आं बे चेनेलनि गेजेरजों पानारि समस्थिनि आन्दोआव थानाय जोंहा मोनब्रै आनसलिक जेरै डिमाकुसि भेरगाव टंला बेनिफ्राय खाग्राबारि बै आगोलनि मावथि बिथांमोनखौ बिस्वजित दैमारिखौ देरहाहोनो थाखाय आरो बिथांनि जानानै खामानि मावनो थाखाय आं जिल्लानिफ्राय खावलायबाय आरो बेराफारसेथिं जोंहा कालाइगाव समस्थियाव जोंहा मोनब्रै आनसलिक दङ जेरैहाय कबिरालि कालाइगाव खैराबारि आरो भकतपारा बे मोनब्रै आनसलिकखौबो आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायदों जे जायखिजाया राहाजों बेयाव जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट कामाल आजाद बिथांखौ नारा नाथा नांनानै बिथांखौ देरहाहरनांगौ